fine. Yeah, just enjoy the view. Just enjoy the view, huh? Wow. I got. I love you, Bungos. क्या क्या? फिर से बोलो. I love you. ए ब्रो 20 रुपीस को क्या बोलते हैं? Juice 20 rupees. Arpo. अरफो स्पा मतलब 100. अच्छा. 100. Zumi azad dunia kita menemang. आमालै गाब्नु. गाब्नु आमा थाथ'मानो गिदिबा नों थाथ'मानो दसे. Hey, na manzil na kahin और है. हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय एंड मोइलार यूट्यूब चैनल. आप लोगों को हमारे यूट्यूब चैनल में स्वागत करती हूँ. अभी हम जाने वाले हैं वह पहाड़ पर जाने वाले हैं. अभी हम तैयार हो चुका है. अभी चश्मा पहन लिया है, टोपी भी पहन लिया है, मैंने भी पहन लिया है. और आप लोग हमारे साथ चलते रहे. हिंदी भी थोड़ा मालूम है, ज्यादा नहीं मालूम है. अभी हम अपनी लैंग्वेज में बात करेंगे. आप लोग चलते रहिए हमारे साथ. व्यू देखो जरा, इतना अच्छा व्यू है. वाव, फूल भी इतना खूबसूरत खिला. ओ माय गॉड, ब्यूटीफुल प्लेस. चलते हैं. अभी हम बाइक को वहां पर लेके जाएंगे, नहीं तो कोई सोरा के ले गया तो हमारा ही नुकसान हो जाएगा ना. पतिदेव जय शिव शंबरा भोलेनाथ. जोंखौ मोजाङै मोजां लांनानै मोजाङै मोनहैफिननांगोन. दा गांगा थफाया एसे फिदिंनानै लानोसै. दायो जोङो थांबाय थानोसै लोगोफोर. नोंथांमोना जोंजों लोगोसे थफाबाय थादो. गाज्रि मोननाङा दे लोगोफोर. मानो होनोब्ला हाबा जानानैनो पेल्टं गानदों, जुथा गानदों, गस्ला गानदों होननानै गाज्रि मोननाङा. उपाय गैया, बे हाजोआव गाखोनायनि खोथाथ' दख'ना गाननानै गाखोनो हानाय नङा. ओंखायनो दायो जोङो थांबाय थानोसै. रेडि सेडि जाखाबाय. थांबाय थानोसै माने बाइक सालायनानै थाङा. जोङो जोंनि बेयाव थादोंमोन नालाय, जोङो बेखौ मारिनानै जोङो फैबाय आरोना, साबि ताबि मारिनानै. ओमफ्राय ना दायो जोङो बैयाव जेरावदि पार्किं बेयाव दोननानै थांगोन आरोना लोगोफोर. नोंथांमोना जोंजों लोगोसे थुफाबाय थादो. माने भिउखौ नायबाथ' बरिया मोनखायो गोसोफोरखौनो. ओमफ्राय ना मैयानो थांनाय जागौमोन, खिन्थु आंना देहाया एसेबो हामासै. माने पुरा गिदिं गिदा लामा नालाय खस्थ' मोनदो आङो. ओंखायनो दायो थांबाय थानोसै. नोंथांमोना थुफाबाय थादो. ओमफ्राय गिदिंबाय नै जों. नै इयावनो दोनलांगोन आरो जोङो. मानसिफोरा थांबायानो नै, जों पात्ताखौनो मोनासै. बबाव दोननांदो? मैयानियाव. मैया माने मोनफैगैयाव गोलैदो आरोना. ओइ नायसो, नैयाव लांख्रांना गोलैदो आङो. बेयाव दोननानै थांनोसै जोङो. बेयाव पार्किं आरोना. ओमफ्राय जों गाहायखै ओंखारलांगोन. माबायदि खाटारनाक जागोन जायगाया, जों बेखौ खुनु मबाइलावसो नुदों. ओमफ्राय ना मोगथाङावथ' मेगनजों नुनो मोनाखै. दायो नोंथांमोना थुदोल' आंदो एकदमबारे फैफाबाय थादोल'. खात्रा नुखायो होनबाथाय खात्रा नुखायो आरो थरायना. वा डेन्जार. ओजानगा नैखिजासमा दा जोङो माने जार्निखौ. अभी हम जर्नी को स्टार्ट करने वाले हैं. अभी मुझे मालूम नहीं है कहाँ से कहाँ ले जाएगा मेरा किस्मत ही भगवान ही जाने भाई. दीदी लोग भी जाएगा क्या उधर? हाँ? नीचे जाएगा? उन लोगों को हिंदी ज्यादा नहीं मालूम है. मालूम है? किसी को मालूम है, दीदी को मालूम है. हाँ, चलो. हाँ. थोड़ा चलो. मालूम है ना. दा नै माने जोङो खामानिखौ जागायबाय. खामानिखौ माने ट्रेकिंखौ जागायबाय. दा माबायदि अबस्थानि ट्रेकिं मोनलाङो इखो थांबाय थाबासो मिथिसिगोन आरो ना माधरना. एसेबाबो स्रां जाबायना देहाया. अ नङाबाथ' मैया जुदि थाङोबाथाय माने आंना अबस्थाया खाराब जाखागोन. मैयायो बाइक गाखोनायावबो जुदि मानसिया ओरैबायदि अबस्था जानानै फैयोबा आरो गारियाव फैबावबाथाय माबायदि अबस्था जाबावगौमोन, आं इखौ भाबिनानैनो मोनासै. माने मैयानो जोङो इ जायगानिफ्राय थांनानै ट्रेकिंखौ खालामनानै इनिफ्राय आरो थांफिननो हागौमोन. जों बेलेग जायगायाव थांनायनि टारगेट खामोन नालाय. गतेके फरायनायाबो दुलबर जाबाय नालाय. ओमफ्राय इमान गोजान आरो मेंबोबायबो. लामायाबो ओरै ना मा होनो थरना. इनिफ्राय माने दे हमस्टेयाबो खाथियावनो दंखायो, मोजांबो जाखागोन, दिनै रेस्टखौ लानोसै. ओमफ्राय गाबोन फुङाव आरामसे थांनानै जोङो
आरामनो बेलेग डेस्टिनेसनाव आरो ओंखारलांलायनोसै होननानै जों फैनायसै आरो दा नै जों जागायनोसै ओरैनो टिकेट काउन्टारखौ मोनबाय वाव बोरै होनदो थरना सारिदिखि वाव लागतासिके वाव दैमायैनो बेखौनो हराव ज्राव ज्राव खोनायबाय थादों मिथिगौ रौ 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 खोनायबाय थादोंमोन दा माने जोङो बेयाव जंगल जाहैबाय नालाय बेयाव माने मा बुस्थु इयो माबा सि गाबबाय थायो जेबो मानसिनि माथो खोनाखाया एम्फौ गाबबाय थायो आरो बोरैबा गाबबाय थायोलै डेन्जार नै दैया आरो अरिजिनेल जायगायाव मोनहैबावाखैसो दा जों इयाव टिकेटखौ लाग्रोनोसै नै टिकेट काउन्टारा फिसासा एकदमबारे मबाइलावसो नुबाय थायो मेंखाबायानोसै बेखिनियावनो इयाव मोनहैनायनि सिगां जोङो टिकेट लाग्रोनांगौ आरोना दायो जोङो बेम्बु ट्रेकआव थाङान्दो नालाय ट्रेकिं खालामनो थाखाय बेयाव माबा लानांगोन टिकेट लाग्रोनांगोन दायो जोङो टिकेटआ बेसेबां प्राइस सोंनानै लायनोसै सिगनेसार होनांगौ इयाव सिगनेसार देना पड़ेगा भाई Only one. Address. ओमफ्राय प्राइसआ बेसे एड्रेस लोगोफोर टिकेट लाबाय आरोना नै टिकेट लानांगौ बेयाव थांनायनि सिगां टिकेट लाग्रोनांगौ टिकेट लाबाय दायो जोङो दायो साबि ताबि मारिबाय पेमेन्टबो खालामबाय सासेयाव 100 करि लायो आरोना दायो जोङो थांनोसै ओ माय गॉड व्यू देखो जरा अभी हम वहां से जाएंगे वाव डेन्जार नुहुरदो बा बे माथाबोखो हो पंछी बनो उड़ते फिरो मस्त गगन में आज मैं आजाद हूँ दुनिया के तमन में डेन्जार रौ रौ ग्रं ग्रं नुहुरदो दा माने जोङो मोनथाम मोनब्रैसो स्टेप बाख्लायबोबाय नांथ'वाखैनो जेबोआनो बेकार है ना मंजिल ना कहीं और है सुनी जो दिल में तो जेराव थरायना हाल है थागोन इयाव बरिं जाया मालाबाबो नुबाय आत्रा ट्रेकिं खालामनायाव बेफोरबायदि मानसिखौसो मोननांगौ मिथिबाय होमबाना बरिं जाया माने वाव ग्रं ग्रं नुहुरजोबदो नै मालाय एम्फौ गाबनायखौलाय नोंलाय मानो नायथिङो दैयावलाय माने मोनसे एम्फौ गाबबाय थायो सिरि जागारबायनि ना क्रेट गाबबाय थायो ओइ माबाया पिं सान्दुं गोसायावदि जोंनाव दै गाबो पिं होननानै सान्दुं गोसायावदि जोंनाव दै गाबो इयाव माने क्रेट बोरैबा जेन एम्फौ गेदेर गाबदो हाँ दुकान मिल गया आ जाओ इस दुकान पर क्या मिलेगा खाने को मिलेगा क्या मिलेगा पाइनएप्पल मिलेगा खा के आया है रोटी खा के आया है मिथिबाय आप लोगों को यहाँ से फर्स्ट दुकान के बाद ये सेकेंड दुकान मिलने वाला है नैयाव नै आनारस मोनगोन कमला मोनगोन ओमफ्राय कल्ड ड्रिंक मोनगोन फंफ्ला मोनगोन मा मोनगोन सोंना नायबासो मिथिसिगोन दा जोङो एख' नांथ'ला जों वो क्या है हबियो वो पेड़ के ऊपर हबियो जा सकते हैं क्या हुआ ओइयाव ट्रि नामा अ फाय नायगोन इखौबो ओइनो नै गाखोग्रा सं ना मा ताल मारनाय नामा हो ताला मारनाय नामा इलाय ओइ थांजायो फै नै जा सकता है हा 20 थांगोन नायगोन जायगा अच्छा जाके आगे देता हूँ अच्छा माने नै पर पर्सन 20 रुपिस नो एंट्री 20 थाखा लायनांगौ लोगोफोर 20 थाखा नांगौ जाहैबाय नैयाव नै भिउ लानो कारने ये 20 टाका तो हम भांगासिंगा ओरैहाय 20 रुपये को कमा सकते हैं लेकिन यहाँ पर आने के लिए बहुत मेहनत लगता है वाव डेन्जार सं बेम्बुनि ब्रिज फास्ट मोनबाय इयो माने ब्रिज फास्ट इयो माने इयो मा जागोन ट्रि बेम्बु नामा ट्रि बेम्बु माने माबानि इयो मावगुदो ओइ धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना मावगुदो बाला ये अच्छे से गिलिरलै नोङो मानसिया ओमफ्राय लावखौ गयो समावनासो होबावदो ओमफ्राय इयाव बोरै गाखोगोन उतर हो गाखो रं गाखोग्रोन दे कैमरा दे दो कैमरा अभी गंगा टोपा वहाँ पर
जायगा गाङा टपाया गाखोनो नागिरदों दा सायाव सानिफ्राय बरिया भिउ नुहरो जोङो दा नै मायाव दं दे गाखो दे लावदुम जै गाङा टपानि जै गाखो मोजाङै जोर लगा के हैसा कैसा लगा लग रहा है हाँ मैं भी जाऊँ मैं भी जाऊँ धीरे धीरे आओ नहीं तो गिर जाएगा वो बस चश्मा ले लो पहन लो मेरा आँख नहीं दिखता मजे आँखों यहाँ पे पकड़ना है यहाँ पे हाँ अच्छे से इधर दो हाथ दो एक्सपीरियंस है वाव यार वाव ओ माय गॉड वाव सारदिकी वाव नियमखौनो मानफे नीचे नहीं देखने का सिंगाव मालाबाबो नायनाङा दे ज्रिम ज्रिम मोनखायो थारमाने नीचे नहीं देखने का वहाँ पर देखने का वहाँ पत्थर बड़ा बड़ा है ना वहाँ देखो गंगा टप्पा ऐसा क्यों देख रहा है तू बहुत गिले रहा है गिर जाएगा मावगो जुबो बेथले बा दा दैखौनो नुराखै अबेजों बोहैदो दैया आं दैखौनो नुराखै दाबो वहाँ नीचे आइथिंनि बोरै मावदोंनि वहाँ पर नहीं आइथिं मावगो सिखारदोंना हे भगवान मुझे ज़्यादा कुछ नहीं लगा थ' ओंखारलायनोसै माने फार्स्ट स्टेप मोनफैबाय जोङो बेम्बुनि फार्स्ट स्टेपखौ मोनफैबाय दा आरोबाव दंबावो गाहायाव डेन्जारासआ ओजासो सिगाङावसो चलो दासिमबो जोङो बेम्बु ट्रेकआव गाखोनो मोनाखै दायो जोङो बेम्बु ट्रियावसो गाखोबाय बेम्बु ट्रि गाखोनायावथ' बुहुत खसै गाखोनो हायोलै मिथिबाय ओंखारनायासो जायो मिथिबाय घटनाया ओंखारनायावसो जायो मिथिबाय गाखोनायाव बिराद खसै गाखोनो हायो जायोबो खिन्थु ओंखारनायासो वहाँ पर जाके 20 रुपीस नहीं देने का क्या नै कि मोनसे लामा दं आरोना 20 थाखाखौ होआग्रा इखि थांगारगासिनो दानो मेस्टेनि बुरा बात है होनलाय गाजोल दोथारनायसो बालायबो गलांबा नों मानसिया गिलिर नै दोनों जाएंगे साथ इदिनो जोङो इफोरबायदिनो औवानि दलङाव गाखोनानै थांगोन आरोना बिराद गोजौ गोजौ जाहैदों बेयावनो थांनो ड्रिम गाङा टपानि ड्रिम दा साक्सेस जासिगोन जायां जाबाय गाखोहोलांबायानो जोङो दायो मिथिया जन्नत है भाई बाप रे बाप ओ माथो और नीचे भी घर है एक नहीं है 2-3 है वाओ इतना मान थिया इमान थिया ये बापा वही ओमफ्राय नै खिजा नामा जोंनिया इतना खाय हाय हा ठीक है इतना खाय हा हा खाय बोलता है मालूम है चलो ये नहीं जाता आगे चल बाप इतना खाय है और नीचे पानी है वाओ और घर भी है एक घर भी ये आदमी का घर या दुकान का घर या अभी तक बेम्बू ट्रेक कहाँ पर है मिलेगा चलो नीचे मिलेगा क्या पत्थर का वो आदमी लोग जा ही रहे वो देख इतना दूर वाओ इतना दूर आदमी लोग जा रहे हैं चलो फाइनाली जों मोनफैमारबाय दैमाखौ इमान गोजौनिफ्राय नुहुरनाय दैमाखौ बाब इयालागै मथामथि 1 घन्टा लाबाय 1 घन्टा नै एसेबांबो इदि माबा नङा दैयालाय फिसासो इनिफ्राय इखौनो इमान रौ खोनादो बाप्पा ओइ ओरैबायदि रौ खोनादो थोरना हो मा लामा नागिरा मा ससमा गाननानै हो लामा हो नुवानो डेन्जार नै फोरमाखा गोर नुहुरजोबदोंमोन नै खिजा बेफोरखौ ओरैहाय ओरै नुहुरजोबदोंमोन हाय इक्सासो जोंना लामाया उधर नहीं है उस साइड पे चलो बुआ नायदो बुआ थाबायदो बा दैया पानी इतना क्लियर है बाप रे मछली सब देख जायगा उधर आ ओइ नैयाव फिसानो बेम्बु दं भाई फै माथो बि ससेल' ओमफ्राय बोजाबा आन्दायसै फैनाय बोजा मा दङ मानसिफोरा फैगोन थांदों ससेल' बेम्बु ट्रेकआनो ससेल' नङाब्रा फार्स्ट ब्रिज खोमायो फार्स्ट ब्रिज मोनोमोन ना नै खेरफा नैफोरबायदि बेम्बु ट्रेक गोजा आरो माने नै इले आं गाखोबा बायगोन खोमा सं बाया बेसेबा
Balonannya nanggut keren banget karena Balonannya mat krim banyak sih. keren banget karena kan mitigay. Why? Wow. Yo di lang au. दैज्लाङाव दै जागोन इयाव एसे बोराय बाला नै हौवाफ्रा थारना इमान बोराय ओइ मावदो लाखैथाबाय ए जांख्रिबावसो नोंसो गोलैगोन ए आंथ' लाखैसो गोलैगोन र' गिलिखादो लाखै गोलैगोन नोंनासो बायग्रोगोन आरोया बोरै मावदो बाला क्रेन नामा गैलालै एव फैनो लुगैखायो आइदि एक घन्टा लाबाय दैमायाव लागै मोनफैनो इमान गोजौनिफ्राय बापावै इमान गेदेर अन्थाइ नै बैफोरखौबा मा खालामदों होनदों ब्रिज बानायगौमोन नामा इयावबो दखान दंबावोसो नै नैफोराव फैनानै बिजनेस खालामफैनायाबो खमथि नङा दे सामफ्रोमबो नामा नै वाव डेन्जार खात्रा नै फैनाय सिगाङाव थांनो आथुरबा तु मा मावदो नामा चलो waterfall, this is waterfall gila ke tuh kalau tuh gue mau gak tuh le paina batai gila ontel dum meni hagen paham deh srim mende चलो हम साथ है गिरेंगे तो भी साथ गिरेंगे हाँ कर दो Tama mo kuyo Tama mo kuyo wah Kadang-kadang belum ini Celo giat yang parah giat ke oh iya pas tau segini man tuh Nungsang kena giat kadang ya kok saya luar tuh oh सुरान साफी ना इतने घने जंगल में इतना बड़ा बड़ा पत्थर इसके साथ रास्ता भी इतना छोटा सा हम उधर से ऊपर से चलो जिस पर ईशान है छोटा रास्ता ओंठे का जमने का और छोटा बेम्बू का उस तरह भी जाना है चलो हमने गाइड भी नहीं लिया पैसे की वजह से इतना सेफ्टी है एक भी प्लास्टिक नहीं देखा है हमने हाँ, रास्ते पे बहुत अच्छा है इसलिए वो है डस्टबिन भी है जहाँ तक हम देखता है वहाँ पे डस्टबिन भी है वो एक भी प्लास्टिक नहीं है रास्ते पे नेचर को अच्छे से रखा है इसलिए बहुत सुंदर है मेघालय चलो चलते हैं असली मजा तो अब आया है ये खाए ये ट्रैक चलो अच्छे से नहीं तो गिर जाएगा तो उधर देख भी नहीं पाएगा गरमथार लोगोफोर गोलोमजोब्बाय नै एख'आनो जायाखै माने ओरै फार थांनांगोन नामा बुहुत गोजान सम बापरे 6 घन्टानो थांलाय फैलाय 6 घन्टा 3 घन्टा बापरे इतना डेन्जारेस नै मान गोथौ केमेरायाव एसेबां माबा नुवा खिन्थु मेगननि रियेलजो पिट जालांजोबगोन हे भगवान थौ डेन्जार गोजौ नै थौ जेबो थागोन आरो इयावलाय गैया चलो चलो मिल गया फाइनाली मोनबाय लोगोफोर इमान लामा फैनानै थाबायनानै वाव चलो भागो जल्दी अच्छे से इतना बड़ा पत्थर ओ माय गॉड ऊपर देखो ओ माय गॉड वाव सारदिके वाव मेगनजों नायबा बोरैबा नुखायोना जि गिदिर आयो खात्रा चलो बहुत
जिंदगी में डेंजरस ट्रैक करने जा रहा हूँ हम अच्छे से वो इतना कहाँ है नीचे हिल जाएगा क्या अच्छा हिला नहीं है इतना पुराना बेम्बू टूट गया तो हम गया नीचे चलो लोगोफोर दायो जोङो फाइनाली बेम्बु ट्रेक गाखोनायनि लामाखौ मोनबाय खोमा जेबो लाला गन्था मिथिया जिखिजाया जों थांगासिनो दं ओरैबादि गिदिर गिदिर अन्थाइ हाजोआ माने पुरा अन्थाइ गोजा आरोना अन्थाइजोंनो बुंफबनाय बे अन्थाइया गोलैनानै बैयाव थाहैदों खोमा आं खौसो नाहरनो र' बैयाव लोगोफोर नै जि अन्थाइया गेदेर नाय अन्थाइया नै जि गिदिरखा माने पुरा बोरैबा नुखायो आरोना ओमफ्राय इयाव मा लिरनाय दं नोंथांमोना फरायनानै ला नै ट्रेकिं ससाइटि वाकेन ओमफ्राय आं बाखिखौ फरायथ'ला मिथिया आङो मा लिरनाय दं मानो होनोब्ला इंलिसाव बारा सालु गैया आङो ओंखायनो रोङिखौ रोङि होनना लाखायो आङो नायनानै लाबानो जाबाय अ माय गड वाहाफोर बेम्बु ओरै थांनांगोन आरोना जोङो नै ओरैहाय दङ बोजा मोनहैगोन जों जेबो कुनु मिथिया जिखि जों हाजो सायाव मोनहैगोन माला मोनहैगोन बिनि कुनु गेरेन्टि गैया नै बोरैबा मोनलाय लाङो आरोना गोलैगोन बायदि ओमफ्राय ना पुरा गोरा खाखाजोबनाय आरोना नै फारसेनिफ्राय खाखानाय ओइ अ माय गड इसोर फार्स्ट टाइम बेबायदि बेरायनाय फार्स्ट टाइम ट्रेकिं मा होनबावगोन दा बावखुंग्रि हाजोआवसो फार्स्ट टाइम गाखोदोंमोन एबार सेकेन्ड टाइम मा हाजो बियो मेघालय हाजो ब्लु फ्लेग लगायना दोनदो मा होननाय जायो गुफुराबा मा ब्लुआबा मा डेन्जार बुस्थुखौ दासो मोनफैदों नै लोगोफोर बोरैबा जुदि खायथा जानानै लेमनांगोबा ओरैबायदि डेन्जार जायगायाव मोनहैगोन थरना मोजाङै साबि वाव खातरनाक खिन्थु डेन्जारास बबेयाव थांनो होननो बेयावलाय मानो थांनो थाङाथ' ए मानो डेन्जारासाव डेन्जार नागिरदोंलाय अ गोजौनिफ्राय वाटारफलबो दं नामा सिरि वाटारफल दैख्लुंनि बोरो नै हो माबायदि होनदो डेन्जार जिबनाव ओरैबायदि डेन्जार माबा खालामनो फैदो मोजां थाबायब्रा ओरै साइडआवसो थाबाय बांसिन ओरैहायसो आगदा साइडआवसो बांसिन थाबाय ओरैहायसो सिथाबना थाबाय जिरि वाटारफल दं दैज्लां बोथोराव फैबाथाय इ दैया माने डेन्जार स्पिडआव बोहैयो आरो दैज्लां बोथोरनि भिडिअफोरखौ नायबाथाय बेयाव नुयो आरो बिराद स्पिडआव बोहैनाय ओइ मोजां थाबाय एसे एख'आनो गैया दुखु गैलै नामावल' होना दोनथारदो बेथोलै थरना नै नामावल' होना दोनथारदो बेथोलै इखो हो ओइ थांनाय इखैजा इ साला माबा दुखु दैयाव फैसा नांगौ नामा पार हेड 30 रुपिस चिल्ड्रेन पार हेड 20 रुपिस सोर दं ओमफ्राय इयाव हाबखुमाना फैबाबो दाय गैया सं थौ हे भगबान इनो बोरै नुहुरदों नै दंफाङा बोरायबाय ओंखायनोथ' बिराद रिक्स माने नै एख'आनो गैया आं सोमावनानै दै एख'आनो गैया मावगोजोबो एख'आनो गैया बेथोलै इनो मावफाजोबदो ओइ मोजाङै चल ज्रिम हे भगबान ओरै वालदो माबादो अन्थाइदो नारथाबना थाबाय हरैखो ओरै नारथाबना थाबाय चल अ माने नै साइडआव माबा होना दोनदो नै सिमेन्ट होना दोनदो ओमफ्राय नैयाव ओइ नाङा ओरैनोथ' फारिसेयानोथ' बिराद डेन्जारास बेथोलै ओमफ्राय नै सिङाव नाहरनो सिङाव नाहरनो ओइ भगबान
ओमफ्राय गोजौथाराव दा आरो गोजौथाराव मोनफैनो गोजौथाराव थाबायना गया गिखाबाय हले बहुत गुसुनि गातक्कर oh my god जोंनि देरनेखा सिपक केसलाव माने मिनिनो थैलांगोन रखमसो दैबाबो थौ ओइ मेवजोब्बाय आंखौथ' ज़्यादा रिक्स नहीं लेने का जिंदगी और जीना है डेंजर गाहायाव नै वै चलो जितना तक जा रहा है उतना तक डेंजरस वाओ खतरनाक है भाई खतरनाक इतना हाई देखो वहाँ पे अरे भाई साहब क्या है किसका गुफा है ये सामान वामान भी है उधर लग जाएगा चलो अरे भाई साहब डेंजरस मोबाइल में इतना डेंजरस तो नहीं दिख रहा था लेकिन रियलिटी में खतरनाक है भाई कमजोर दिल वाला अनामत उधर देखने से थक होता है कमजोर दिल होता है इसलिए मैंने एक बार भी नहीं देखा एक बार देखा था अभी नहीं देखूंगा चलो देखना भी नहीं उधर देखो नीचे कैसे ठेसिंग देके रखा है नीचे चलो खतरनाक बनाया है भाई कौन इंजीनियर ने बनाया था इसको जितना भी आगे जा रहा है उतना डेंजर निकल के आ रहा है ये सब बेम्बू तो ज़्यादा मजबूत नहीं है फिर भी सपोर्ट में रखता है चलो वाह ओए tuh lak tuh babre डेंजरस वहाँ से तो पानी गिर रहा है किसका पानी है इधर से खतरनाक है भाई खतरनाक इस पे देखो इतना गहरा बाप रे होबियो नङा इबेलेक उधर नीचे भी एक क्या है ये क्या जगह है ये नया बना है इसको बेम्बू तो नया दिख रहा है अरे भाई साहब ओ माय गॉड क्या फिर से बोलो I love you पंकुश मान भितराव फैनानै नै थरना दखान गंसे मोनलायबाय 2 घन्टा ट्रेकिं खालामनानै नै इखौ मोनफैलायबाय दुकान मा मोनजायो एखौ पत्ता मोना मेगि टेगि मोनजायो खोमा दा जों एख जाथ'आ जों जाखाजोबनानै फैदो रुटि गांनै जादो मेगि खुरैसे मस्त खुरै गेदेरदो खुरैसे जादो ओमफ्राय आमलेट जादो दा जोङो सिगाङाव आवगायग्रोनि तामाम मेंबाय नै बा गाहायनिफ्राय गोजौ दाय थांनायावसो मोनगोन र' एकदमबारे बिजौनिफ्राय स्टार्टिं खालामनानै एकदमबारे जोबनाय दैमायाव गाहायाव इयालागै मोनहैनानै आरोबाव नै गोजौआव उथिफिनबाय थ' यात्री जरिराखौ ना मा होनो डेन्जार इमान गोजौ अन्थाय नै बापरे बेरेब दंबो जाबा र' बेरेब दंमोनलै नै बेरेब दं नै थ' हागोन हाला कमप्लिट खालायथारनांगोन जिबनाव नङाबा साननाया जाफुंनाय नङा मिथिबाय जियानो जा कमप्लिट खालायथारनांगोन जानाय नङा नङाबा चलो फरायना ट्रेकिं खालामनायनिख्रुइ डेन्जारेस जायगाखौ जों दासो मोनफैदों नै एनोखौ मेंबाय उहा लानो माने पाइपआनो जागाथोआखै
Domrkna pregatorna. Nawa hanan nga. Maya? Sizu donglai tu. Ini gozo segitu sini. Chalo, chelte. Ini kuat dangerous naide. Tutanas dindu nih, berbagi pahara uang tutanas dindu. Chal. Poban nih segitu. Ontai deh setiap nani tu. Joy apa berbatu. Muzang elang tapi nang deh nuau. Berbagi nak habiak nasi buno. Ini tuh iPhone tang nama kapan sih, Mbak? Tuh iPhone yang rutin siapa tahu tadi sepi dimana? Tuh. Raksasa nggak mah tuh. Ini ekdom baru dancer. Ya. Wow. Bro, कितना दूर रहे वैसे? Around 20 minutes more. 20 minutes. This is the deadliest cooking. Deadliest. 20 meters. 20 meters. This is it, dangerous. There are some like good. It's nothing. Wow, ini nih dangerous. All the best. Okay. All the best. It's fine, yeah. Just enjoy the view. Just enjoy the view, ha. Wow. 네, 한 배씩 그 전에 동일 한 명씩 마바지 그쪽으로 내니. 모바일 그 뭐야 그럼 파니. 바프레. 네. 만티야. 네 버리 충납 네 버리 숨타는 네 만에. 버리 숨타는 거네. 오만. 티싱은 내그 숨타나 쓴 데면 찍어. 이시르도 와이정 풍가오네 못하면 사리 소이다 샀다 쓰오는 이시르가 그보다 좀 우리 뿌리 잡아 잡았다. 비슷하가 내 제이크만 리스페야. 뭐야 못나대? 이시르만에 이시르 밖에 시 지금 다 칼리 파스크나 칼리 뭐야 미니를 토르나장도 다운 게 싫어오네. 이래 20 rupees bro 20 rupees को क्या बोलते हैं? For juice, 20 rupees. Arpau. आरफो स्पा मतलब 100 अच्छा 100 चने 100 टाका मान स्पा This हानजाले time is better. डेन्जरस थिङ इसोर माने थांना In the gym if you want. सरना थ्यांक यू माबोरै हो सरना माबा जानो गोसो नामा एख' जाथ'नाङा हानाय नङा नोङो enjoy it bye चलो डेन्जरस एकदमबारे आं मा जाबावगोनलै जिबनाव मायाव फैनांगोन फै इसोर माने थांनानै फैखांबाय नैखौ नायदोलै आं उन्दुनानै खोन्थैथारनोसैलै नोंसोरनो नै उन्दुनानै खोन्थैहरथारनोसै आं नोंसोरनो नों र' खोन्थैहरथारनोसै आं नै सुंथाजोबनासो दोनदो नै मिथिगोना एनेखवा डेन्जारेस नायदो नै आखाइखौ सुहरदो नै एनेखवा भिउ वाव बोरैबा जुदि बायसेन्स मबाइलाव गलांगोन भगबान एख' नङा जिबना थाङाबानो जागोन इस द डेन्जारेस भिउ वाव सोर मोखौआ एसे बियाव न'खाना दङ इयावलाय नै भगबान आरो नैयाव दं नै नैयाव दं नै हो गिनो नाङा फाय मोजाङै लाखै ए भगबान लाखै मानसिया ट्रेकिं खालामनो फैनाया गाबालै मिथिगोना बेफोरबायदि नङा लाखै थांगोन ना जोङो लाखै सिथाब फैना आं जेरै फैदो एखौनो आंना आथिङाव मावजोब्बाय बापरे लाखै गाबनो नाङा गाबबाथाय मा जानो हो गाबनानै मा जानो थांनो गोनांखौ जोङो कमप्लिट खालामनानै थांथारनांगोन मिथिबाय गाबनो नाङा फै लाखै नै माबायदि सुंथाना दोनदों मिथिगोना नै
माबायदिथो सुंथाना दोनदो भगबान लाखै लाखै आगानसे हर आगानसे थाथ' मिथिबाय आगानसे हर आगानसे थाथ' जै आफा बोराइ बाथौ माला मोनहैगोन आङो आगानसे हर आगानसे थाथ' होनना बुंबाय दंना नोंखो दे थाथ'लाय नैयाव मोसौ बुदि फैनाय नैयाव मोसौ बुदि नै वाव हे भगबान गाहायाव माब्लाबाबो नाहरनाङा दे गाहायाव नाहरथारनाङा नै मावजोब्बाय नै गाहायाव नाहरथारनाङा इमान गोलाव भगबान नै बयद' गोलाव हागोन ना हाया आमालै गाबनो गाबनो हामा थाथ'मानो गिदिबा नों थाथ'मानो दसे गाहायाव नाहरना होनदों आंखो हे भगबान गाहायाव नाहरना होनदों आंखो बेगखौ गालांथ'नोसै नामा बेखिनियाव